सानजौफुनि बयनिसिमबो गोजोननायखौ हामलायहरबाय। जोंहा बड'लेण्ड CEM काप 2025 नि जे कन्स्टिटिउन्सि लेभेलनि जे हाबाफारि एबा टुर्नामेन्टखौ जोङो गाबोननिफ्राय लानानै एबा 23 निफ्राय लानानै 26 जुननि गेजेराव जोंनि कुसुगाव समस्तिनि सिङाव थानाय सेकादानि साउथ सेकादानिनि गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थाम थिम जादों। दिनै जोङो फिल्ड फोसाबदों। प्रिपेरेसना अलरेडि जोंहा 90% जाबाय। जोंहा गाबोननिफ्राय जे अपेनिं सेरेमनि दङ, बे अपेनिं सेरेमनिया जोंना गाबोन जागोन आरो जों अपेनिं सेरेमनियाव गोबां आलासि लेंहरदों आरो जोंहा जोंनिनो कुसुगाव समस्तिनिफ्राय देरहालांनाय MCLA एबा BTR नि EM मानगोनां उकिल मोसाहारि बिथाङाबो बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै नुजाथिफैगोन आरो आसाम फुटबल एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो नुजाथिफैगोन आरो गोबां जों आलासि हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोनहा गाबोनहाय जोंनि बे अपेनिं सेरेमनियाव बाहागो लाफैगोन। दा जोंहा कुसुगाव समस्ति हिसाबै टटेल बेवहाय जोंहा 12टा VCDC नि गेजेराव बादायलायनाया जागोन आरो बेवहाय जाय बिथांमोनहा चेम्पियन जागोन बिथांमोननि थाखाय 10,000 आरो ट्रफि बेखौ बिथांमोननो बान्था हिसाबै बिलाइनानै हरगोन आरो जाय बिथांमोनहा रानार्स आप जागोन जाय VCDCआ बिथांमोननो ट्रफिजों लोगोसे 7,000 रां बान्था हरनाय जागोन आरो बिनि गेजेराव जोंहा दंबावो बेस्ट प्लेयार बिथांनोबो ट्रफिजों लोगोसे 3,000 रां बान्था हरनाय जागोन। दा उद्देश्यआ बेनो जोंनि प्रमद बर' सारनि जे उद्देश्य जे मोनफ्रोमबो गामि ओनसोलनिफ्राय बा VCDC सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामि ओनसोलनिफ्राय जे खेलाखौ मोजां मोनगिरि एबा खेला गेलेगिरि जाय बिथांमोनहा जे प्लेटफर्म मोनाखैमोन बै बिथांमोननि थाखाय गावसिनि टेलेन्ट एबा रोंगौथिखौ देखायनो थाखाय नैबेबायदि बड'लेण्ड CEM काप जे प्लेटफर्म बे प्लेटफर्मखौ VCDC निफ्राय लानानै समस्ति लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेल आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै काउन्सिल लेभेलसिम जे बिथांमोननो जे प्लेटफर्म होदों बियो खुब बाख्नायथावना आरो जों बेबायदि हाबाफारिजों जों गोबां लाइमोनफोरखौ गाज्रि लामायाव थांनायनिफ्राय होबथानो हायो। जोङो फुटबलनि जे आक्रसन लाबोनो हायो बिथांमोननि गेजेराव फुटबलनि जे भेलु एबा फुटबलनि जे लामाथिंजाय बा गेलेनायनि लामाथिंजाय बिथांमोनखौ जोङो लाबोनो हायो। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों कुसुगाव समस्तिनि जानानै जे बेखौनो खावलायहरनो सानदों जे गाबोनहाय जोंहा जिहेतु अपेनिं सेरेमनि जागोन आरो बियो जोंनि साउथ सेकादानि जे गेलेग्रा फोथार कमलसिं VCDC नि सिङाव थानाय। दा बेवहाय जोङो 2टानिफ्राय लानानै जोङो अपेनिं सेरेमनिखौ लानानै 3 खेला जागोन। दा बे खेलाखौ नायनो एबा अपेनिं सेरेमनियाव नुजाफैनो थाखाय जोंनि समस्तिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खुंफुं आफादनि जानानै खावलायहरदों आरो लोगोसे जाय बिथांमोनहा गेलेनायखौ मोजां मोनो एबा गेलेगिरि नोंथांमोनाबो जाहाथे गाबोननि जे हाबाफारि जे बड'लेण्ड CEM काप कन्स्टिटिउन्सि लेभेल बे अपेनिं सेरेमनियाव जाहाथे नोंथांमोनहाबो फैनानै जे गेलेगिरि बिथांमोनखौ सापर्ट होफैयो एनकारेज होफैयो बेखिनिखौ आङो बयनिसिमबो खर' गंग्लायै खावलायहरो।